खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया तामुलपुरनि माहारियारि राजालामायाव गंसे पेट्रलनि टेंकि रोगाग्रा गारिया ब्लाव ब्लाव अर जोंदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बे पेट्रल टेंकार गारिया सिलिगुरिनिफ्राय भुटानसिम थांगासिनो दंमोन, नाथाय हरखाब सामलायनो हायि जानानै तामुलपुरनि लामायाव थाबथानो गोनां जायो आरो जेब्ला पेट्रल टेंकिखौ बोखारनो नागिरो अब्लानो ब्लाव ब्लाव अर जोंखांदों। बे अर खामनायखौ खोमोरनो थाखाय गोजौ थाखोनि अर खोमोरग्रा जन्थ्रनि गारिफोर बाहायनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मानास हारिमायारि हाग्रामानिफ्राय हाग्रा बिफाननि मावथिफोरा मैया सानै फलानखौ हमनो हादों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय फलानफोरनि मुंफोरखौ फारियै कालिचरन बसुमतारी आरो मैस्रां गयारी। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हमजानाय फलानफोरनिफ्राय गंनै आखाइजों बानायनाय सिलाइ, गंसे मैनि गं, गंसे गुलि बानायग्रा मेसिन आरो बोरलाफोर आरो बोरला थिरफोर बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं देशभक्त थुरुन्डाम फुकनखौ मान होनानै आसामनि गासैबो फरायसालि आरो फरायसालिमानि फरायसाफोरनि गेजेराव रनसाय लिरनाय बादायलायनाय। खौरां मोननाय बायदिब्ला गासैबो जिल्लाफोराव सोलोंथाइ बिफान आरो जिल्ला बेंगिरि मावख'फोरनि हेफाजाबाव फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब बिथोनगिरि आसामजों खुंजानाय मोनसे रनसाय लिरनाय बादायलायनायनि गेजेरजों देशभक्त थुरुन्डाम फुकननि जिउ आरो बिहोमाफोरखौ गोसोखांनायाव बाहागो लानो खावलायदों। रनसाय लिरनाय बादायलायनायाव बाहागो आरो आयदाफारिफोरा जाबाय हादरसानि फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि फरायसाफोरनि गेजेराव हादरसायारि थाखोनि बादायलायनायखौ मोनथाम बाहागोआव खुंनाय जागोन। थाखो 6 निफ्राय थाखो 8 नि फरायसाफोर बाहागो ए, थाखो 9 निफ्राय थाखो 12 नि फरायसाफोर बाहागो सि आरो गुबुन गुबुन ग्रेजुवेट एबा बिए थाखोनि फरायसाफोर बाहागो सि। लिरनायनि बिजों असमिया, इंराजि, हिन्दी, बांला आरो बर' लिरनो हागोन। गथायनायनि जोबथा समा 30 जुन 2024। बान्था हिसाबै होनाय जादों। सेथि बान्थायाव दं 50,000 रां, नैथि बान्थायाव दं 30,000 रां, थामथि बान्थायाव दं 20,000 रां आरो मोनफ्रोमबो रावनि थाखाय जर'खा 10,000 रां होनाय जागोन होनना मिथिनो मोनदों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि गोरिब नखरफोरनि फरायसाफोरा कलेजाव बेसेन नाङाजासे एडमिसन एबा मुं थिसननो मोननो हासिगोन। थारैनो बे खौराङा गोरिब फरायसाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जायफोर नखरफोरनि आरजिनायनि हारा 2 लाखनि गाहायाव, बै नखरफोरनि फरायसाफोरानो सरकारनि बे गोजोनथाव बिथांखिनि खाबुखौ मोनगोन। बे गोजोनथाव खौरांखौ मैया आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायनानै बुंदों दि एबाराव गोरिब फरायसाफोरनि थाखाय कलेजाव बेसेन नाङाजासे एडमिसन खालामनो हानाय बेबस्था खालामनाय जागोन। बोसोराव 2 लाखनि खम आरजिनो हानाय नखरफोरनि फरायसाफोरा बे खाबुखौ लानो हागोन। बेनि थाखाय गासै कलेजनि मासुलफोरखौ आसाम सरकारा बानस'गोन। बे बिथांखिनि थाखाय कलेजनि गोरों-गोराफोरा जेबो उसुबिदा साननांगौ गैया, मानोना बे बिथांखिनि थाखाय आसाम सरकारा 150 निफ्राय 200 कौटि रां बाजेट खालामगोन आरो फैगौ 10 जुलाइनिफ्राय आसामनि गासै कलेजनि गोरों-गोराफोरजों सावरायगोन होनना फोरमायदों आरो गासै गोरों-गोराफोरनिसिम बे बिथांखिखौ मोननो गेदेर अननायनि दान हिसाबै बोजबना लागोन होनना खावलायदों। बाथि रादाबाव दं चिरां पुलिसआ मैया फेग्रा मुवाफोरखौ सिलिंखार खालामदों। गोबाव सम हमनानै दोननाय फेग्रा मुवा हेर'इन 260.97 ग्राम, याबा टेब्लेटफोर 144 अनजिमानि, गुजुनाय सिराप 255.50 मिलिलिटार आरो गान्जा 337.364 किल'ग्राम गासै फेग्रा मुवाफोरखौ मैया ज' खालामनानै सावो। मख'नो गोनांदि चिरांनि काजलगावनि पुलिस रिजार्भ फिल्डआव चिरां जिल्ला ड्राग्स डिसप'जल कमिटिनि नुजाथिनायाव सावनानै फोजोबनाय जादों होनना मिथिनो मोनदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।